खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 17 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि रां रुफा खहा जानो हागौ, जेंनाजों भुगिनांनो गोनां जागोन, गाज्रि सान। वृष राशि हान्थिनायाव खैफोद फैनो हागौ, देहाखौ जोथोन लानांगोन, गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। मिथुन राशि सुथुरनिफ्राय रैखा मोनगोन, समाजाव बयजोंबो गोरोबनानै थानो हागोन, उदाङै गिदिंनो हागोन। कर्कट राशि रां रुफानि आंखाल जागोन, नखराव बिनानावनि रादाया फेलें जानो हागौ, दुखुनि जोमै साग्लोबनो हागौ। सिंह राशि गोसो थोलायग्रा जराफोरनि थाखाय मोजां सम, गोरोबलायनानै फालांगियाव खामानि मावनो हागोन, थांखियाव सहैनो हानायनि आसा दङ। कन्या राशि सुथुरजों नंखाय फाव फान्दाय जागोन, दाय होजानो हागौ, साजा सहायनांगोन। तुला राशि नखरनि थाखाय गाहाम सान, बिदा फंबायनि मोजां रादाब फैगोन, गोबाव समनि आसा खालामनाया जाफुंसार जागोन। वृश्चिक राशि रांखान्थियारि हालोदा गाहाम जागोन, जेखि खामानि मावा जाफुंसारनाय मोनगोन, खाफाल गेवगोन। धनु राशि देहाया जेंना नुजाथिनो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन, गाज्रि सान। मकर राशि बिसि फिसायनि गेजेराव नारा नाथा सोमजिनो हागौ, खोथा बाथ्राफोरा गोरोबलायनाय नङा, फिसा जेंनायानो गिदिर दाय खालामनो हागौ। कुम्भ राशि समाजाव बयजोंबो सिनाय जागोन, मोजां मुं मोनगोन, साना गोजोनै बारलांगोन। मीन राशि गोजान लामा दावबायनो खाबु जागोन, आंगो लोगोफोरजों मोजां सम बारहोनो हागोन, रंजा बाजाजों साना बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।